गासै मोनबा अर्थात बिथांमोननि न'खरानो साबा लादों। बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6टा लादों। लाइमोनफोरनो 2 लाख टाका होनायखौ लानानै बिपिएफजों बिपिएफ कमप्लेन होलायलायदों। त' नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ शेयार खालामनो नागिरदों, जिहेतु नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जानांगौ। त' बे मोनसे गोबां भाइरेल जागासिनो, शेयार जालायगासिनो, जिहेतु थांनाय जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टआ इलेक्शननि समाव लाइमोनफोरनो, बेकार लाइमोनफोरनो, जायफोरा लाइमोनफोरा खामानि गैया ओरैनो थायो, बेकार लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख टाका होगोन होननानै बिथांमोना जि खोथा होनाय, दा बिनि खामानिया अलरेडि सोलिबाय थादों आरो माखासेया मोनबायबो, दा होबाय थादों होननानै जों मिथिगासिनो दङ। नाथाय नैबे गेजेराव माखासे बाथ्राया ओंखारदों जे न'खरसेयावनो बा बिपिएफ पार्टिनि गेजेरावनो पार्टिनि मानसियानो न'खरसेयावनो 4-5 नाम थिखांना लादों आरो लिस्टआ ओंखारदों, बेखौ लानानै पार्टिनि गेजेराव दान्थे बिदान्थे। जिहेतु लाइमोनफोरनो 2 लाख टाका होनायनि जि खोथा आरो अलरेडि बेनि खामानिया सोलिबाय थादों आरो गोबांथार माखासे लाइमोनफोरा बेखौ आफसुस खालामदों, गोबां मोनगोन होननानै आसा खालामदों। नाथाय बेयाव माखासे क्राइटेरिया दङ जाहैदों। त' गोबां क्राइटेरिया दङ, दा बेवहाय गासिबो मोनजोबा जानो हागौ आरो। जिहेतु नोंथांमोना नैबे पस्ट होनायखौ आं स्क्रिनाव होदों, बेखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारांगा जुलि बिपिएफ ब्लक कमिटिनि माखासे CWC मेम्बारफोर बा बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरा कमप्लेन खालामदों, जिहेतु 2 लाख टाका लाइमोनफोरनो होनायनि नामाव बिपिएफ पार्टिनिनो बा सोद्रोमानि जाय न'खरसेयावनो 4 बा 5 बेफोरबायदि लिस्ट ओंखारदों, बेफोरबायदि लिस्ट आउट जादों। दा बेखौ लानानै बिपिएफआ बिपिएफनि फारसे कमप्लेन होदों आरो, बेखौ नुनाय जादों। त' नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय, जाय इउपिपिएल हान्जानि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारि, स' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों। बे पस्ट होनायनि सायावनो, बे बिपिएफआ बिपिएफखौ कमप्लेन होनायनि सायावनो माखासे बाथ्रा बुंदों, नोंथांमोना एसे नायनानै ला। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिथांमोननि माखासे सामसानि जि लिस्ट बानायनाय, जे बिथांमोना दिनै मा होनदों बिपिएफनि न'खरसेयावनो 4-5 मोननाय जि प्रुफ, बे प्रुफ तथ्यखौ लानानै आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो थाखाय लादों। मानोना दिनै बिथांमोननि लिस्टआ जोंनाव फैदों, माखासेखिनि लिस्टआ थांनाय 27 तारिखआव आं कमप्लेन खालायनाय बाथ्रा नङा, बियो बिपिएफ कमप्लेन खालायनाय बाथ्रा। बियो बबे बिपिएफआ कमप्लेन खालायदों नोंथांमोना आं फरायथिनानै खोन्थानो नागिरदों, जे मा होनदों 26 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा होनदों बिथांमोननि CWC, बिथांमोननि ओमेन दैदेनगिरि बिथांमोना कमप्लेन होदों जे जोंनि बिपिएफनि सापर्टार बिथांमोना नेताफोरा न'खरसेयावनो 4-5 2 लाखनि IBSखौ सोनानै लादों आरो चेकखौ राननानै लादों होननानै बिथांमोना मा होनदों माखासे कमप्लेन बिथांमोना 27 तारिखआव होदों। दा बे कमप्लेन बाथ्राया बेनो जे दिनै नैबे मोनसे बिथांमोननि मोनसे समस्तियाव बिथांमोना 100 जन बिथांमोना बेनिफिसारि सेलेक्ट खालायनानै बिथांमोना बेहाय गासिबो नामफोरा दङ। दा बेहाय बिथांमोना कमप्लेन खालायनायनि जों नामखौबो थयथ' खालायनायबाय। नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला जे नैबे मानगोनां मा होनदों बेहाय रबित नार्जारिनि फेमिलिया गासै मोनबा अर्थात बिथांमोननि न'खरानो साबा लादों। बिथाङा रबितआबो लादों, रबितनि हिन्जावाबो लादों, रबितनि हिन्जावनि बिनानाव सानैयाबो लादों आरो बेजों लोगोसे बिनि बियादै फिसायाबो लादों। आरो बेबायदिनो मा होनदों जादब अधिकारी होनो, बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6टा लादों गावजों लोगोसे 6टा। दा दिनै बिथांमोना बुंदों जे दिनै बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जों रायजो राजानो जोङो आनएमप्लयिं मानसिफोरनो जोङो 2 लाख टाका होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों नुबाय बिथांमोना दिनै 2 लाखखौ रायजो राजानो होनो नालागे गाव गावनि न'आवनो रानलायलायनानै गाव गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जोङो दिनै नैबे प्रमान आकारै नोंथांमोननो रोखायै फोरमायथिदों। आरो ओंखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि सारखौ जों बयबो सिनायगौ, मिथिगौ। बिथांखौ आं दिनै मोनसे नाम होनो सानदों जे बिथाङा मा होनदों थगायनायनि MA पास। हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि MA पास आरो बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट। आरो जि इउनिभार्सिटियाव खालायदों बिथाङा दिनै थगायनायाव एक्सपार्ट। बेनिखायनो दिनै जोङो इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय बिथांनि नामखौ जोङो
थगायनायनि MA पास हिसाबै जों बिथांखौ दिनै गुखुरा खालायदों। थारैनो नोंथांमोना बुजिबाय अशोक गियारि सार बिथाङा मा फोरमायखो आरो पस्टनि गेजेरजोंबो नोंथांमोना मिथिबाय स' बेखौ माने BPF पार्टियानो होदों बेखौ BPFनि जिखौ जाय राइटिं पेडनि गेजेरजोंनो बिथांमोना स्पष्ट माने लिरनानै फोसावखादों आरो थ' ओरैबायदि गोरोन्थि जादों थ' बेवहाय न'खरसेनियावनो बोरै साब्रै साब्रा जानो मोनखो बेखौ माने कमप्लेन खालामहरदों आरो सेन्ट्रेल बा BPF पार्टिनिसिम सेन्ट्रेल लेभेलसिम बिथांमोना नैबे माबाखौ दैथायहरदों आरो दा कमप्लेनखौ हरदों। थ' अब्ला नोंथांमोना गोबां लाइमोनफोरा आफसुस खालामदों जानांगौ स' बेवहाय माखासे गोबांथार क्राइटेरिया दङ जाहैदों जायफ्रा माने ग्रेजुएसन जानांगौ आरो माखासे स्किल ट्रेनिं थानाय जानांगौ स्किल ट्रेनिं बा सार्टिफिकेट थानाय जानांगौ दा बैफोरबायदि लाइमोनफ्रासो मोनगोन थ' बेवहाय माने गासिबो लाइमोना मोना दा बेफोरबायदि क्राइटेरिया दङ जाहैदों आरो थ' जायफोरा जेरै BA खालामबाय बा डिग्रि कमप्लिट खालामबाय दा बेफोरबायदिया माने जेबो कचिं गैया स्किल जेबो कचिं गैया बा स्किल सार्टिफिकेटफोरबो गैया जेबो स्किल माने ट्रेनिं कचिं जेबो लानाय गैया दा बिसोरबायदि लाइमोनफ्रा बेखौ मोननो हानाय नङा नाथाय बे गोबां क्राइटेरियानि गेजेरजोंसो बे 2 लाख थाखाखौ BPF गभर्नमेन्टआ होगोन आरो थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेवहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।